50 नम्बर 50 मार्क्सनि माने बेयाव लैंग्वेज पेपर दङ आरो बेयाव बर'खौ थिसननाय जायाखै बेयाव अकल एसामिसखौ थिसनदों आरो जेनि गेजेरजों आसाम जुडिशियल सार्भिस CJM सेशन कोर्टआव जायफोर जाज जायो बा SDGM बा हाई कोर्ट सुप्रीम कोर्टआव जायफोर जाज जायो बिनि एग्जामाव बे लैंग्वेज पेपारा कम्पालसरी असमियाव होनाय लोगो लोगो बोसोर बोसोर जोंनि बर' कैंडिडेट बर' मीडियामनि स्टूडेंटफ्रा बंचित जादों आरो जोंखौ माने डिप्राइव खालामनाय जादों दा बेखायनो गोबां समाव जोङो आसाम सरकार आरो गुवाहाटी हाई कोर्टखौ जोङो दाबि होबोदोंमोन खावलायबोदोंमोन बिथांमोना दिनैबो बे प्रभिजनखौ खालामनानै होआखै गोदानै जों नुबावबाय जे जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट रिक्रुटमेंट एग्जामिनेशन डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव आरो जेराव नैबे एडभार्टाइजमेन्टआ बेखौ डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव होनाय जादों आरो बेयाव बाक्सायाव दङ मोननै पोस्ट बिश्वनाथाव 12टा बा चिराङाव मोनबा क'क्राझाराव 9टा उदालगुरियाव मोनबा आरो बिदिनो कार्बि आंलंआव दङ 12टा गासै जिल्लायाव सनितपुराव दङ 16टा 367 डिस्ट्रिक्ट कोर्टनि जि जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट जि क्लारिकल केडार बेयाव 20 मार्क्सनि एसामिस लैंग्वेज पेपर क्वालिफाइं कम्पालसरी खालामदों आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो बर' मीडियामनि कैंडिडेटआ बेयाव एप्लाइ खालामनो हाया बर' मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हाया आरो एप्लाइ खालामबाबो बिसोरो परिखायाव लिरनो हानाय नङा जायनि थाखाय बिसोर बंचित जागोन 10% रिजार्वेशनाव बिसोरो जि कोटा मोननांगौ बा मेरिटआव जि कोटा मोननांगौ परिखाखौनो जुदि होनो हायाब्ला बे मेरिटआव आरो कोटायाव बबेनिफ्राय कैंडिडेटआ फैगोन तारमाने जोंखौ टटेलि न्याय प्रदान खालामग्रा मोनसे इन्स्टिट्यूशन गुवाहाटी हाई कोर्ट बिथांमोननि रेजिस्टारखौ जोङो खावलायबोदों बिथांमोनखौ बुंबोदों आसाम सरकारखौ बुंदों बिथांमोना बे बेलायाव जोंखौ बंचित खालामदों न्याय होग्रा अनुष्ठाना जुदि न्यायनिफ्राय बंचित खालायोबा बे खोथाखौ जों कुइसन रेज खालामदों दा बेखायनो 15 जुलाइनिफ्राय अनलाइन बिनि एप्लिकेशन फर्म मा जागोन 31 जुलाइसिम दा बे समनि गेजेराव जोङो एसामिस जि टिभि चेनेल पर्टेल चेनेलावबो जों बुंहरबाय जे बिनि गेजेराव जुदि बेखौ सोदांनानै बर'खौ जुदि सोफायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो आन्दलन खालायगोन बे एडभार्टाइजमेन्ट कपिखौ जों सावगोन आरो जों दाबि खालायगोन जे जाय न्याय होग्रा जास्टिस होग्रा इन्स्टिट्यूशना जास्टिसनिफ्राय जोंखौ बंचित खालामदों आरो बेबायदि बैषम्य बेबायदि जोंखौ डिप्राइभ खालामनाय खामानिया माने आसाम जुडिशियल सार्भिस जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट बे पस्टफोराव दिनै सोलिगासिनो दङ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों स्ट्रंलि आसाम सरकार गुवाहाटी हाई कोर्ट जे महामान्य हाई कोर्टखौ जों खावलायदों जे गोख्रैनो नैबे जे मोननै आनजादनि जि लैंग्वेज पेपारनि जि कम्पालसरी बेयाव बर'खौ स्पेशली सोफानांगौ एसोसिएट अफिशियल लैंग्वेजनि मर्यादाखौ होनांगौ आरो 8 शेड्यूलाव हाबखानाय लैंग्वेजनि मर्यादाखौ होनांगौ आयेनानो बेखौ अधिकार होदों जोङो आयेननि बाहेरायाव थाङाखै आयेना जि अधिकार होदों बे अधिकार मथे स्टेटास मोननांगौ जोंनि दाबिया बे आरो जों बेखिनि बाथ्राखौ दिनै खावलायबाय लैंग्वेज तो मोननैबो एसामिस बर' जोंनि सायाव जेबो लेहेम गैया जि भारतनि पार्लियामेन्टआव आयेन जायो जेनेबा फरेस्ट राइट एक्ट 2006 फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय हानि माने अधिकार होनाय बा राइट टू एजुकेशन एक्ट 2009 दा बे मथे माने बे मौलिक अधिकार दा बेबायदिनो नैबे 8 शेड्यूला संविधाननि मोनसे बेबस्था जेराव संविधाना देशनि नागरिकफोरनो बा जाति जनगोष्ठीनो जा भाखा भाखि रावारि फोलेरफोरनो माने अधिकार होदों 8 शेड्यूलाव बर' रावा इनक्लुड जाबाय बे मोनसे नेशनेल रिकगनाइज लैंग्वेज जाबाय आरो 8 शेड्यूलाव इनक्लुड जानाय हिसाबै आसामाव जिहेतु बर' पपुलेशनाबो साइजेबल माने लार्ज स्केलाव दङ आरो प्राय डिस्ट्रिक्टआव दङ 8 शेड्यूल लैंग्वेज बर'आ मिडियाम हिसाबै दिनै क्लास 12 सिम मोनहैबाय इउनिभार्सिटि आरो कलेजाव बर' मेजर दङ बा डिपार्टमेन्ट दङ बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा एसोसिएट अफिशियल लैंग्वेज माने लोगो सरकारि राव हिसाबै बेखौ मर्यादा होदों सिगाङाव उदालगुरि साब डिभिजन आरो क'क्राझार साब डिभिजनावल' होदोंमोन
खिन्थु दिनै हल अफ दा स्टेट गोबाङा बितर्क खालायो जे सिगाङावनो दंखायोमोन 1983-84 आव खिन्थु 83-84 नि मेटारा जाहैबाय क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजन दिनैनि मेटारा जाहैबाय हल अफ दा स्टेट आरो बै समाव कुनु आइन प्रनयन जायाखैमोन बेखौ जास्ट मोनसे स्टेटासल' नर्मेल नटिफिकेशननि गेजेरजों होदोंमोन दिनैनि बेयाव आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 बेयाव लिरनाय दङ स्पष्टयै जे बर' रावा 5A सेक्सनाव स्पेशल प्रटेक्शननि गेजेरजों एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ मोन्दों गासैबो डिस्ट्रिक्टआव दा मर्यादा मोन्दों इमप्लिमेन्टेशना एग्जिकिउशना जाबाय एग्जिकिउटिभ बडिनि लेजिस्लेटरफ्रा लेजिस्लेट खालामबाय आइन प्रनयन खालामबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव आरो एग्जिकिउशन खालामनांगौ जोंनि माने अफिसारफ्रा बिउरोक्रेट्सफ्रा बेयाव कमिशनार थायो चिफ सेक्रेटारि थायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो डाइरेक्टरफोर थायो खिन्थु बिथांमोना जेब्लायबो जोंनि हारिनि जायैलाय बिथांमोना जेब्लायबो माने रायजिक भाषा असमिया भाषाखौ प्राधान्य होनानै लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज बर' रावखौ बिथांमोना जेब्लाबो नेग्लेक्ट खालामनाय जेब्लाबो माने बिथांमोना गारसोनानै दोननाय इमप्लिमेन्टेशननि बेलायाव सरकारि अफिसारफोरनि बेयाव नेग्लिजेन्सि दङ सरकारि अफिसारफ्रा टटेलि जोंखौ बन्सित खालामनानै एप्लाइ खालामनायखौ जों नुदों आरो जेराव माने जोंनि खोथाखौ नटिसाव लाबोगासिनो गासैखौबो बिथांमोना एखे फर्मुलायाव लांनो नागिरो आरो बर' आन्दलन बड'लेण्ड आन्दलन आलादा रायजोनि आन्दलनानो आइडेन्टिटिनि आन्दलनमोन लेंगुवेज आरो कालचारनि दा बे मेटाराबो बेयावनो फैदों जे जोंनि लेंगुवेजखौ स्टेटासखौ होबायबाबो मर्यादाखौ होदोंबाबो आसाम आयेन आफादाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव दिनै लिरदोंब्लाबो खिन्थु डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा ब्लक लेभेलाव बा नोङो सार्कोल अफिसार लेभेलाव जि माइक्र' लेभेलनि गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेसन दङ बेयाव जोंखौ टटेलि बन्सित खालामनाय थासारिखौ जों दिनैबो नुयो आरो बियो लासै लासै जुजाइनि अरबादि जोंनियाव जोंबाय थादों दा बेखायनो जोङो दिनै रिमाइन्ड खालामदों सरकार प्रसासन आरो एग्जिकिउटर बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुङो